एकदम ओमफ्राय बे जाहैबाय बेखौथ' सिनायखाबाय जाहैबाय गामिनि ओमफ्राय ओरैजाय न' सिङाव दाहाय हाबनोसै आं सिना बाथौआ नै नुबायना ओमफ्राय दिनै जेराव थांथारासै होमबा आं थाङाखिसै जोंखौ नेबाय थाबाय थाव लायनांगौमोन डिजेलै थांनाय जादिया थांबानो जायो दा थांसै मोना खबरा मोजां दं दा जेने थेने बुरायालाय ओइ न' सिङाव माबा बानायदों मा गामि होनो आदा नोंसिनिखौ एक नम्बर फरायबारि खराइबारि आच्छा ओरैनो खै गरसो दं बर' जोंना 100 बाबा एबब ओमफ्राय बेयाव नमस्कार आंखौ सिनायदों जानो सिनायथ'वाखैना आच्छा हेलौ लोगोफोर गुड मर्निं टु एभ्रिवान वेलकाम टु बेक माय राजु धनश्री इउटुब चेनेल आङो दिनै गोदान मोनसे भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव दिनै जाहैबाय फुंनि समाव फुंनि दायो 5टा जाबाय 5टा समावहाय आङो मोनसे दिनै गोदान भिडिअ नोंथांमोननो दिन्थिलांसैलाय गोदान मोनसे बिराद मोजां भिडिअ आरो बियो आङो दाख्लै मोनसे भिडिअ बानायदोंमोन दायो जोङो न'निफ्राय माने गोजान जायगायाव थांगोन आरो मोनसे जायगायावहाय न'निफ्राय जोङो थांगोन बे जाहैबाय जोंनि न'निफ्राय 127 किल'मिटार गोजानाव ओंखायनो जों दायो फुङाव ओंखारबाय जोङो गासैबो फेमिलि थांगोन आरो गारि गंनै जोङो थांगोन न'निनो गोजाखा ओमफ्राय जोङो गासै थांगोन 8 जन 9 जन गथ' गथाय लानानै 9 जन 10 जन 11 12 जन जाहैगोन माने जों गासै 13 जन जाहैगोन ओमफ्राय जोङो बेयावहाय मानो थांगोन आरो जोङो न'नि गोजा आरो बेयाव मा लायगोन ओमफ्राय जोङो बिनिफ्राय इमान गोजान बा मा खालामहैगोन बिनि सायाव जों मोजाङै खोन्थानोसै नैरैजाय जोंहा रानियाबो थांफागोन जोंजोंहाय रानियाबो रेडि बिमायंखौ जों नेगासिनो सोरखौ नेदों खोन्थादो रानि आयं बुरैखौ जों अबाव थांगोन खोन्थादो मामा गिदिरनाव आच्छा बेसे गोजान जायो नोंथ' मिथिया थांफेराखै नङा होमबा ना थांफेराखै दाना आंबो थांफेरबाय नों थांफेराखै जायखिजाया आङो सोर थांगोन बेखौबो फारसेनिफ्राय फारि फारि खोन्थालांबाय थागोन जोङो दायो नै जोंनि न'निफ्राय मोनफैनानै जोंहा नै बे रानिनि बिमायं सेकेन्ड आरो गेदेरा एसे गोजानाव दं गेदेरखौ दायो खोन्थागोन आङो ओमफ्राय सेकेन्डआव जोङो दायो न' मोनफैखाबाय बिसोरबो ओंखारगासिनो दङ रेडि जाबाय ओमफ्राय जोङो दायो खैथायाव मोनहैगोन बेखौथ' मिथिला जायखिजाया लामायाथ' गोजान नालाय न'निफ्राय गोजानानो जायो बेखौबो एसे खोन्थालांबाय थानोसै नङा होमबा जोङो सोब भिडिअखौ लानो हायाबाबो ससे माने जाबायदिखौ हायो बिदिखौ आं एसे नोंथांमोननो खिन्थिलांसै ओमफ्राय जोङो थांनानै ओजोंहाय माने सोरखौ लोगो हमहैगोन आरो सोरनाव थांगोन बेखौबो एसे खोन्थालांबाय थानोसै नोंथांमोना दिनैबो थांफाबाय थादोलाय भिडिअआ दाख्लैबो आङो माने न'खरनि एसे फेमिलिनि भिडिअ लाबोखादोंमोन ओमफ्राय जोङो आरोबाव दिनैबो न'खरनिनो भिडिअ आरो बियो बे आं दाख्लै बे भिडिअ लाबोनायावनो सोरबा बिराद गाज्रि कमेन्ट हरदोंमोन आरोखि आरो दाबो सानगोन आङो सोरबाफ्रा माने गाज्रि कमेन्ट हरबावगोन नामा बिदि आरोखि ओंखायनो आङो खिन्थिलांबावनोसै सोरबाया कमेन्ट हरनाय हरैखौ आं जेबो बाजाला बे जायखिजाया जोंहा जोंनि परियालनि बा आंनि न'खरनि माबाखौसो खोन्थादों नालाय जोङो जायखिजाया दायो थांसैलाय नङा होमबा नोंथांमोनाबो थांफादोलाय गोजान जायगा दिनै हान्थिसिगोन जों गासैबो आं दिनैहाय माने फार्स्ट टाइम आङो दिनै बेफोरबायदि न'खरनि फेमिलि गासिबो जयैहाय अबेबा जारनि खालामनायखौ आं दिनैसो नोंथांमोननो खिन्थिसिगोन आरो सोर आंनि मा जायो आरो सोर आंनि मा सोमोन्दोनि बेखौबो आं दाहाय एसे खिन्थिलांबाय थानो नाजानोसै नोंथांमोना थांफाबाय थादो नङा होमबा चेलौ बिदिबा लेट्स गो दायो नै गारियाबो गंसेयाबो मोनफैबाय जों जायखिजाया गारि गंनैयाव थांगोन आरोखि बे गंसे बे जाबाय बैनायनि ओमफ्राय नैबे जाहैबाय आंनि ओमफ्राय मानसिफोरखौ एसे खोन्थानोसै नै सिङावहाय सोर गथ' बे जाहैबाय जा बैनाय ओमफ्राय नैबे जाहैबाय जा बिनानाव ओमफ्राय दायो बिसोरो थांसिगोन बैयावबो सोरबा दंबायो आरो नै ओइ बबाव थांनो नागिरदों खोन्थादो बिया ओंखारलांला गाखोदो नोंसोर थांगोदो बैसिनाव आयंमोननाव थांगोदो जोंसो जों माने जोंसो फैगोन नोंसोर थांदो उग्र थांगोदो दै जाबाय नै ओंखारगासिनो नै जोंना सासेया रेडि जाबाय बेबो रेडि जाबाय जायखिजाया जोङो ओजोंबो दंबाय नालाय मानसियाथ' बुरजा नालाय सेरखाय बेरखाय बिसोर जायखिजाया जों थांहोग्रोनोसै दायो दाहाय ज' लोगो मोनसिगोन आरो नै ओरैजाय सासेया थालांबाय बे सासेया एसे डेन्जार माने गावनि बिमा बिफाजों थांबावा बेयो नुदों नानि बिमा बिफाया आरो थांबाय हनै गाहार जोंजोंसो थालांबाय नों बिमा बिफाजों थांफाया थांफालायबावसो ओरैजाय सासेया मा लाखो नोंलाय बेखौलाय मानो लादों सोरखौबा नेनानैनो हायरान देलायनायाव ओरैबायदि देलायबाय ना इसोरो माबायदि नुदों माबायदि देलायदों मेकआप फुनदोंना फुनाखै आधा घन्टानि बारा जाफैबाय नेनायानो देलायगासिनोथारो
सासेयाव नाहरगासिनो गेटआव थानानै माला फैगोन होननानै बेबो नेनो बाबाय बायदि मोनदां आन्दासाव एथ' गोबाव देलाय सोरबा ओइ सासेया थालांसिगोन आरो न' नेग्रा नैबेखौ नेना गोबावथार जाबाय मिनाखिनि बिमायंखौ बिराद माबा देलायसो गारबायनो दासो नुसिगोन बायदि देलायदों सासे आरो माबा गन्थंनिफ्राय माबा गदोंनो जायखिया जों थांगोरसै जोंनाव हाबजोब्बाय आरोखि आंल'सो हाबनो आंनो सालायग्रा नालाय ओमफ्राय सालायनायावथ' भिडिअ'थ' माखासे लानो हाया ओंखायनो जा एसे जेराव सुबिदा मोनो बा हायो बेखौ एसे खिन्थिलांबाय थानोसै नङा होमबा थांबाय थादो चेलौ आरोबाव थांफादोलाय जोङो फैयै फैयै मोनसे बिराद गोजान जायगायाव मोनफैबाय आरो ओमफ्राय जोङो बेयाव माने साहा फुदुंना लाबोखादों आरो एसे खिन्थिलांसै आङो माबायदि जिरायदों मानसिफोरा नुवाखै मोनसे जोङो जायगायाव मोनफैनानै आरो नुदोंना गारिखौ इयाव जों गारिखौ दोनबाय बे जाहैबाय नै ओरैजाय लामाया जों दायो ओरै बे जों ओरै थांगोन आरोखि दायो ओमफ्राय जोङो इयाव नै मानसिफ्रा जमा जाहैबाय बेयावनो गासिबो साहा फुदुंना लाबोखादों जोङो बेयावनो गथ'फोरनो जाहोनाय माहोनाय जाहोनानै जों जासिगोन आरोखि आरामनो एसे खोन्थालांसै जोंनि फेमिलिनि मानसिखौ नायदो माबायदि सोर सोर माबायदि जिरायग्रायाथ' खम जाबाय साइडआवहाय नै मानसिफ्रा नुबाय दा जोंनि फेमिलिया माबायदि गथ' गथाय लानानै मा मोनलोंखैलाय मा बुस्थु संख्रि साहा बे जाबाय गेदेर बे सेकेन्ड ओमफ्राय थार्डआ इयाव गैया माने गोजानावसो बिथाङा जुदि भिडिअखौ नुदोंबाबो गाज्रि मोननांला ओमफ्राय बिनि उनाव ओमफ्राय नैबे आंनि लास्ट ओमफ्राय बेनि उनाव बे बैनायनि हिन्जाव बै सालथे बेबो ओमफ्राय सासेयाथ' गैला नालाय नुदोंना बेयावनो जों आरामसे दायो साहा था लोंनानै थांसै आरो माथो रावबो जिरायासै नुबाय जानांगौ नुदोंना जों आरो एसे गोजान दंबायो बिरादनो माने लामाया आधा जाहांबाय आरोखि माने बेलेगाव लोंबाबोथ' एसे बोरैबा नालाय नुदोंना नै आं जायखिया साहा लोंग्रोनोसै आरो दै ओमफ्राय दाहाय मोनहैनायखौ एसे खोन्थानोसै जों ओमफ्राय सोर सोरनाव थांगोन बेखौबो आं फारसेनिफ्राय फारि फारि खोन्थालांबाय थानोसै नुदोंना नै जानायाव दायो मुखुब जायखिया जोङो बेयाव ब्रेकफास्ट खालामनानै जों थांसै आरो थारमाने जानायाव जाय फारि नै आंबो लाबाय ओमफ्राय माने फारसेयावथ' मबाइल हमबाय नालाय साहाखौ नै जाहाव दोनबाय आङो माने जिरायग्रा एसे खम जाबाय ओंखायनो जाय फारि जिरायनानै जाबाय आरोखि सेकेन्डआव गसंबाय नै जाफुथारबाय सोरबा जेने हाब्रुआव जिरायलाबाय माने जाय फारि आरो जेराव गोसो सोरबाबा उल्था फाल्थां मोखां जानानै नै नुदोंना माने बेनो जाहैबाय दे जोंनि फेमिलि आरो ओमफ्राय सोरबा थालांदोंबाबो माने गाज्रि मोननाङा आं बुंखाबाय आरोखि नेक्स्ट बाराव जुदि आंखौ गासिबो जुदि जोङो भगबाननि अननायाव जुदि थांना थायोबा नेक्स्ट बाराव जों बिदिनो ज'नो थागोन आरोखि बिदिनो थांगोन आरोखि जानानै अबेबा मोनसे जायगायाव थांगोन आरोखि जाखांलायबाय जों दाना आरो थांफिनसैलाय ब्रेकफास्ट खालामनायनि उनाव जों दायो थांफिनबाय आरोखि नै गाव गावबागाव गारियाव गाखोफिनसै ओमफ्राय जोङो डाइरेक्ट एबा थ्रु लाखिनायथ' गैला जेला मोनहैसिगोन अब्लासो भिडिअआ जाफिनसिगोनलाय आरोखि माने फेमिलि बेफोरबायदि जारनि खालामनायनि मजाया एसे आलादा जायो आरोखि आंनिब्ला आरो वाव गारियाबो मोजां रेस्ट मोनबाय एबार फैयै जोङो दायो फाइनालि जोङो मोनफैबाय जायगायावहाय ओमफ्राय एसे खोन्थालांनोसै लामाखौथ' सोब लामाखौ आं लाजोबनो हायासै थेवब्लाबो एसे मोनफैबाय मा गामि होन्दोंमोनथाय बेखौथ' मोजां मिथिला आङो ओरैजाय ना गुरग्राफोरजों एसे रायज्लायनो र' आं बर'ना हारसाथाय बिसोरो ओरैजाय नै नोंसोरलाय बहा थांनो नागिरदों खान्थायाव ना मोनो ना मा जायगा होनो बेखौहाय खराइबारि आयौ बेसे गोजानाव ना गुरहैनो नोंसोरलाय खाथियावनो ना मोनसिगोन आरो ना मोनो आङो न'खौ एसे खोन्थानोसै ओमफ्राय दा एसे मोजां रायज्लायबावनोसै आङो ओरैजाय एसे खोन्थानोसै ना आङो ओरैजाय नै मानसिफ्रा जिरायबाय आरोखि न'आव मोनफैनानै जे सारि राउन्ड जिरायबाय नुदोंना वा बे जाहैबाय गासिबो फेमिलि जोंनि नुबायना ओमफ्राय फैयै जों नै मोनफैबाय
नैबे जाहैबाय आदानि न' ना मा गामि होनो आदा नोंसिनिखौ 1 नं खराइबारि खराइबारि आच्छा आच्छा ओरैनो खै गरसो दं बर' जोंना 100 बा एबब ओमफ्राय बेयाव मा मा हारिनि मानसि दं नोंसिनि बेयाव फैनायावथ' बिराद बायदिसिना मानसि नुदों माथो नेपालि दङ औ राजबंशी दङ बैसाग दं एसे बर' गोजा 100 दङ बर' गोजा 100 आच्छा आच्छा ओरैनो बेयाव नोंसोरो रायजो जाफैना खै बोसोर जाखोलै 35 इयार्स जाबाय 35 इयार्स फैजेननायफ्राव माबायदिमोन जायगाफ्रा फैजेननायथ' जेबो गैयामोन इखिनियाव लांदां हाग्रा गोजामोन आच्छा आच्छा बिदिमोन आरो ओरैजाय नै जों जायखौ फैदोंना नैबेनोमोन दै मानसिया नै ओरैजाय आरो मबाइल थुदों मानसिया खिन्थु टफिसो हमदों उपेन्द्रनाथ ब्रह्म बायदि आङो जा एसे आबैजों आबौजों रायलायनो र' एसे आबौ खुलुमबाय नमस्कार आंखौ सिनायदों जानो सिनायथ'वाखैना आच्छा आच्छा आबौना बेयाव खै बोसोर जाखो रायजानाया औ 32 बोसोर जाबाय 32 बोसोर नोंसोरना एकदम जोनोम जायगा अबावमोन रङिया कुमारिखाता होमबा बेसेबां सनाव फैनाय 32 बोसोरबा सोरखौ 1900 बावबायना ओमफ्राय उन्दैमोन बिसोर उन्दै ओमफ्राय फैजेननायाव बेयाव बेफोर जायगाफ्रा माबायदिमोन जार्मानबारि हाग्राबारि ओरैनो जेनेबा न'खर बेसेसो दंजोबोमोन फार्स्ट टाइम जोङो 15 घरल'मोन ओमफ्राय नोंनो फार्स्ट ना आरो सोरबा दंमोन नोंनि सिगां नोंनो फार्स्ट दंमायोमोन बिसोर गोमोरजोब्बाय माखासे फैयै दायो खै गर जाखो दा 100 घर होनोना 100 घर आच्छा आच्छा कुनु जाथि गैया जोंनि बर' गोजा रायजो जानायफ्रा माबोरै दायो खेथि फोथारफ्रा माबायदि खेथि फोथारा आदिबान जायो ना आबरफोरनि अ होमबा बे हाया गासिबो माबासो गोलैयो नामा अरुणाचल गोलैयो आबरसो गोलैजोबो ओमफ्राय दा होमबा हानि जेबो फाथा मोनथ'वाखै जोङो दा सार्कल अफिसाव दा आसामावनो होगासिनो औ बिदि आरो आच्छा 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 दे गोजोननाय थाबाय आदैनिसिम जोंनि सैमाया मा जाबाय जोङो फुङावनो फैदोंमोन नालाय मोनफैनानै दायो दसे जिरायनोसै ओमफ्राय माखासे खोथा जुदि जोङो रायलायनोसै गोबावजों लोगो मोनबाय नालाय आं दहाय खोन्थादोंमोन ना जोङो मोनसे जायगायाव थांगोन होननानै बेनो आरो फाइनाल बेनो जाहैबाय आंनि गुमै दाख्लैबो माने मोनसे भिडिअ बानायदोंमोन आङो जोंहा बिखुनजो आरो बिहावनि खोथा लानानै मानसिफ्रा जे बायदिसिना कमेन्ट होदोंमोन ओमफ्राय दायो जाहैबाय माने मानसिफ्रा बायदिसिना कमेन्ट होयो आं बुंखादों माने बे जाहैबाय जोंनि माने पार्सनेलनि बा जोंनि न'खरनि फेमिलिनि सायावसो आङो बानायदोंमोन नालाय भिडिअखौ बेनिफ्राय दायो मा जाहैबाय बेयाव माने किसुमानफ्रा बेफोरबायदि बुङो आरोखि ओमफ्राय ओरैजाय सासे आं माने जायगानि मानसिखौ लोगो मोनबाय नै ओरैजाय एलै माला ओरै फैलाय नोङो माला फैनाय लोगोलाय हाथ मा सिमां मोनथाबायसो मोनलाबाय मानसिफोरखौनो न'नि गेजेराव नोंसानि मा जायो बियो फिसाजो होमबा नोंनि बिजामादैनि माला फैनाय बुधबारखालि माला थांगोन दानो थांगोन आच्छा आच्छा फैयै माने नै जायगानि मानसिखौसो लोगो मोनबाय दाना जोंनो नै साहा लाबोलायबाय जोंना बिनानावा साहा लोंग्रोनोसै बिनि उनाव जोङो थांनायखौ लाफिनसै आरोखि नै जोंना बिनानावा साहा लाबोबाय साहा लोंग्रोनोसै फिसा गिदिरा ना नै बिसिनि न'आव फैबाय जों बिनानावनि न'आव नैबे जाहैबाय आदानि फिसाजो साहाखौ नुबायना नै लोंग्रोनोसै साहा लाबाय नै बेबो जाहैबाय बेबो जोंनिनोमोन जों गामिनिमोन हिनजावफोरखौ माने जेबो बुंनो हाया आरोना अबे समाव मा जायो गोजानाव मोनफैबाय बियो जनायाव जोंनिफ्राय 122 किल'मिटार गोजान सोरबा सोरबा सनमान लाबाय थांसै दै आं दै मालाबा हाबफैफिनदो आरो गावाथ' जों रायनोसो फैदोंमोनलै जों थांसै दे
दायो फैयै फैयै आङो माइनावपुराव मोनफैबाय माइनावपुर जोंहा बेयाव सासे बिहाव दङ बिहावनि न'आव जोङो दासो जास्ट मोनफैलायबाय बेखौ एसे खोन्थालांसै आं नङा होमबा फैदों जेला जोंहा नै बिहावनि न'आव आङो गेटआवनो दंफैखायो आरो माने माखासे लामाफोरखौ आं खिन्थिनाय जायासै थेवब्लाबो दायो आङो ओरैजाय हाबनायसै लामाखौ एसे खोन्थानोसै माने अलरेडि गारिखौ सिङाव सोनानै दोनखाबाय आरोखि बेनो जाहैबाय जोंना बिहावसोनि न'आ माइनावपुर जुनाय माने टेलेमावसो गोलैदो बिसिना टेलेम ओजाय नै ओमफ्राय दायो मोनफैबाय सिगां बारावबो फैदोंमोन आङो दायो ओमफ्राय एबार जों सेकेन्ड टाइम जाहैबाय बेनो जोंना बिहावसा नै एकदम ओमफ्राय बे जाहैबाय बेखौथ' सिनायखाबाय जाहैबाय गामिनि ओमफ्राय ओरैजाय न' सिङाव दाहाय हाबसै आं बिसिना बाथौआ नै नुबायना नैबे राजा आजा माबोरै खबरा मा मोनजाखो नोङो मेथाइ ना जाहैबाय माथो बिसिना माबा बे मस्ला ना फाथै बियो मस्ला फाथै ओमफ्राय नै बिसिनि बाथौखौ नुदोंना माबायदि नै ओरैजाय एबार आङो फैनाया बिसिनाव फैनाया सेकेन्ड टाइम ओमफ्राय न'खौ नै फैनानै आंखौ बेयाव जिरायफैलायबाय नै जोंना गथ' गथाय गासै फेमिलि नालाय वाव सोरबा मा जानायखौ नायनो गथ'फोरा हाबाब बिसिना माने खुगायानो गैया माबाने मावगाया माने ओमफ्राय दिनै जेराव थांथारासै होमबा आं थाङाखिसै जोंखौ नेबाय थाबाय थाव लायनांगौमोन दिजेलै थांनाय जादिया थांबानो जायो दा थांसै मोना मोना खबरा मोजां दं दा जेने थेने हुदायालाय ओइ न' सिङाव माबा बानायदों माबायदि ओंखाम ओंख्रि संनायखौ खोन्थानोसै आं ओरैजायहाय ओंखाम संनायखौ खोन्थानांगोन ना हाब ओरैजाय नै मा खोन्थानाय नुदोंलाय नारेंआबो इसिना माने लकेल प्रडाक्टलै नारेंआ ओरैजाय संदों ओरैजाय ओरैजाय बैनायसै माथो नैबेनो जाबाय जोंना सिगां बारावबो खोन्थाखादोंमोन आं जा बिखुनजोखौहाय एबार माने सेकेन्ड टाइम आरो जोंनो माने जानाय थाखाय लाहार फाहार खालामखाजोब्बाय नै जायनि अदाबाव दाबो संगासिनो मा संनो बेखौ मिथिला दाय जानाय मोनसे खोन्थाबावनोसै नैबे जाबाय जोंहा बिबोनाङा माथो लाजिदों ना मादों मानो जों गय जायाना हा थाखबायसो हाइजें आंजा ओइ नोंखौथ' नुवाखैलै जोंखौ ना नुवाखैना बोलो बाबाया बाबा फैगोन बाबाया गैया गारि सालायदों बाबाया गारि सालायबाय मारा हैदों माथो गोलोमलायबाय नामा यालाय गोलोमदों गरम जादोंना अराव थानायखाय हा बा माथो सिनायाखै नालाय बारा मोजां रायलायाखै बे जाहैबाय जोंनि फेमिलि नङा होमबा जों गासैबो फेमिलिनो फैनानै माने जों जेसेबां हायो जोंनि माखासे परियाल आरो जोंनि माखासे फेमिलिफोरखौहाय एसे खोन्थानो होननानै ओमफ्राय दायो दहायथ' नुबाय जानांगौ जोङो सोरनाव फैदोंमोन फार्स्ट टाइम बेनाव हाबग्रोबाय ओमफ्राय हाबनानै जोङो माखासे खोथा दायो रायलायगोन बेयावबो एसे रायलायबावगोन दाखालि मोजां गाज्रि खोथा ओमफ्राय दायो जोङो बिहावनाव फैनानै दायो बिहावा माने जोंनि थाखाय ओंखामखौ माने जोंनि थाखाय बानायबायनो आरो ओंखायनो दायो जों बेयाव जासिगोन आरो ओंखाम जानानै आरोबाव बै मोनसे जायगायाव जुदि थांनो हायोबा जों थाबावनोसै ओमफ्राय दायो बिनिफ्राय बेसे गोबाव जागोन बेखौथ' मिथिया ओमफ्रायसो जोङो बैयाव थांनायखौबो जुदि थाङोबा खोन्थागोन आरोखि ओमफ्राय बिनि उनाव जोङो दायो मोनफैबाय नालाय दायो ओमफ्राय एसे मोजां गाज्रि खोथा रायलायग्रोनोसै बिनि उनावसो आरोबाव एसे लाबावसै नङा होमबा एसे खुलुमबाय बिबौखौ गोदान बोसोरनि हाबफैदों आरो मान लादों बे मान लादों बोरबानसा खालामनांगोन जानो फिसौ फिथाइ आंनि फिसौफोर बिसोर गासैखौबो बिसोरनि लेखा फरा गियान गुनि खालामनांगोन आरो दिनै बे आंनि न'आव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोबोद शान्ति मोनदों मोखां नुवा नुनानै आंहा जोबोद गोसो मोनदों बेनि थाखायनो आंखौ बोरबानसा लादों इसोराबो बोरबानसा होनांगोन जे बे जा फिसौ फिथाइफोरखौ गासैखौबो लेखा फरायाव गुनि गियान खालामदों बिमा बिफाजों गोरोबनानै जानो हाथों रायजो राजाजों गोरोबनानै जानो हानायनि बोरबानसाखौ साब्रैबो खुलुमबाय मालाय बिबौखौ खमला मोनोमोनलै